सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 25 जानुवारिनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। गहपुरनि मनिका गयारिनि बाथौनि मुं, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि गोसोनि बिबारबारि, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि लिमारिक, उदालगुरिनि निजोम बर'नि बोहैथि सानस्रि, बाक्सानि रैदोम बर'नि सोरगो नखर दानो थाखाय, क'क्राझारनि आसिनाथ बसुमतारिनि नोजोरनि हांमा खन्थाइ आरो सन्जय बावदा दैमारिनि रुवाथि सुंद' सल'आ सेबखांजादों।